Halo logober, gobaवनि उनाव दिनै भिडिअ लाबोलायबाय गोबावजोंसो समखौनो मोना ना भिडिअ लाबोनो जों दा थांगोन नै बेदर लायनो जों दा थांगासिनो लोगोफोर बेदर boilar लायनो आरोना मोनानि काजा 0.0 disiplin जोङो दा गोदाबोनो बिथाङा औ लोगोफोर बेदरखौ लाबाय र' आथिं आरो बिबु मोनानि गोथाव जाहैनोसै जोङो बरिया जेनेबा सायगोन जोङो थादाव बिदिब्ला जानोसै लोगोफोर बेदरा बरिया जाबाय हेल' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ माबायदि नुखो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो टाटा बाय बाय थेंक इउ